खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ कर्नाटकआव प्राइभेट जेटआ जाब्रबथाय। बिरखंआ बायफ्लेदों। पाइलटजों लोगोसे सानैल' सुबुङा एसेयावनो बासायनो हादों। कर्नाटकआव मैया 8 फेब्रुआरि रबिबारखालि सानजौफु समाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गंसे प्राइभेट मिनि जेटआ जाब्रबथायाव पाइलटजों लोगोसे सानै सुबुङा एसेयावनो बासायलाङो। पुलिसनिफ्राय मोननाय खौरांनि बादिब्ला बे 2-सीटार प्राइभेट जेटआ विजयपुरा जिल्लानि बालेश्वर तालुकनि मेंगालुरु गामियाव जाब्रबथाय जायो। जाब्रबथाया ओरैबायदि गिख्रंथावमोन दि बिरखंआ मोनथाम बाहागोआव बायफ्लेलांदों। प्राइभेट जेट जाब्रबथायनि जाहोनाव पाइलट आरो बिथांजों लोगोसे जिरायनाय सुबुङा जोखोम जायो आरो फाहामथाय लानो थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फोरोंथाय बिरखंआ कलबुर्गीनिफ्राय बेलगाभीसिम थांगासिनो दंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ 6 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। बिहारनि दरभंगा सोहोराव रबिबारखालि मुलुगसोलोंसालि पुलिस थानानि ओनसोलाव मोनसे फुख्रि खाथियाव सासे 6 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि अजद होनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हिन्जावसाया सनिबारनि बेलासियाव गावनि न'निफ्राय एखे बैसोनि सानै हिन्जावसाफोरजों गेलेनो ओंखारलांदोंमोन, नाथाय बियो फैफिनाखै। गोबां घन्टा बारलांनायनि उनावबो बिनि सुलुंखौ मिथिनो हायैयाव बाय बाहागि आरो नसुंसेनि सुबुंफोरा गिनानै हिन्जावसाखौ नागिरनो हमो। जायगानि सुबुंफोरा रबिबारनि फुङाव सैमानि सोंनायखौ खोनानानै फुख्रि साखाथियाव थानाय मोनसे सुमसान जायगायाव थाङो, जेराव बिथांमोनहा सासे हिन्जावसानि गोथै सह'खौ थैजों बुंफबनाय नुनो मोनो आरो बिथांमोनहा थाबैनो पुलिसनो खौरां हरो। मुलुगसोलोंसालि पुलिस थानानि मावख'गिरिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। गिबि नायबिजिरनायाव पुलिसआ मिथिनो मोनो दि 3 गथ'साफोरा फुख्रिनि साखाथियाव गेलेगासिनो दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरिया बिसोर गासैखौबो हमनो नाजादोंमोन, नाथाय सासेखौल' हमनानै लानायाव जाफुंसारदों। गुबुन 2 गथ'आ खारखोमानो हायो आरो उनाव जाथायनि सोमोन्दै नखरनो खोन्थायो। गथ'फोरा पुलिसनो मिथिहोयो दि बिसोर किडनेप खालामनायनि दायनिगिरिखौ सिनायो। पुलिसआ बिसोरनो खाथि-खालानि सीसीटीवी फुटेजखौ दिन्थिदोंमोन। बेनि उनाव सन्देह गोनां सुबुंखौ बे एखे जायगानि थागिरि बिकास महत होननानै सिनायथि होयो। पुलिस हानजाया बिथांनि न'आव सिग्रोमनानै बिथांखौ खायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला हमजानाय समाव बिथांनि जि-जोमफोराव थैनि दागो मोननाय जादों। बिथांखौ सोंनाय फिननायनि थाखाय आवथायाव लानाय जादों। बे जाथायखौ लानानै दुखु मोननानै थागिरिफोरा सुन्दरपुर बेला मन्दिरनि साखाथियाव थानाय मोनसे गाहाय लामाखौ होथेनानै थाब बिजिरनायनि दाबि खालामदों। सोमावसारगिरिफोरा पुलिस खुंथायनि हेंथायै स्ल'गान होनानै दायनिगिरिफोरखौ गावसोरनि आखायाव गथायनो खावलायदोंमोन। जायखिजाया गाज्रि जाथाय जानायनिफ्राय बारग'नो थाखाय ओनसोलाव गोख्रों पुलिस थिसननाय जादों। उनाव मोनायाव एसएसपि रेड्डीआ जाथायथिलिखौ नायहैयो आरो नखरनो खोथा होयो दि बेयाव लोब्बा थानाय रावखौबो हगारनाय जानाय नङा। गुबुन मोनसे खौराङाव दङ आसामनि बक्सार आरो अलिम्पिक ब्रन्ज मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाया स्पेनआव बक्साम एलिट इन्टारनेशनेलआव सनानि मेडेल देरहायो। आसाम बक्सिं स्टार टकिय' अलिम्पिक ब्रन्ज मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाया स्पेननि ला नुसियायाव जानाय बक्साम एलिट इन्टारनेशनेल टुर्नामेन्टआव आइजोफोरनि 75 किल'ग्राम केटेगरि बिमुं देरहानानै गावनि गोमोथाव केरियाराव आरोबाव मोनसे मानगोनां माइल खुन्थिया दाजाबदेरबाय। स्पेनआव जानाय गोजौ नारसिननाय फाइनालाव लाभलिनाया रोंगौथि गोनां आरो टेकनिकेल रोंगौथिखौ दिन्थिदोंमोन, जाय बिथांखौ भारतनि बक्सिं गेलेनायनि गाहाय बाहागो बानायदों। बिथाङा इंलेन्डनि मेरी केट स्मिथखौ 4-1 गावस्रानाय थिरांथायाव फेजेननानै सनानि मेडेलखौ मोननो हादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ नुमलीगड़ राजालामायाव गोख्रै खारबोनाय डाम्पारआ गथ'नि जिउ खहा। मैया फुंबिलियाव गंसे गोख्रै खारनाय डाम्प ट्राकनि जाहोनाव बकाखातनि सिङाव थानाय बिहारायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो।
बिहारनि 37 नं माहारियारि राजालामायाव AS05AC 7145 रेजिस्ट्रेशन नम्बरनि बालाजों बुंफबनाय डाम्पारा अंगनबाड़ी मिरुसिम थांबाय थानाय सासे उन्दै गथ'खौ सौग्रावो, जायनि जाहोनाव बियो गोख्रैनो जिउ गोमायो। जेब्ला डाम्पारा बिखौ सौग्रावदोंमोन अब्ला गथ'आ बिमा-बिफाजों लोगोसे दंमोन। जायगानि थागिरिफोरा डाम्पारखौ होबथानो हादोंमोन, नाथाय गारि सालायगिरि आरो हेफाजाबगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। जिउ गोमानाय सुबुङा 12 नं बिरहा साहा बागाननि थागिरि। जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा रागा जोंखांदों आरो दुंहाव थासारि सोमजिदों। उनाव बकाकाट ट्रेफिक ब्रान्चनि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ, बिरझरा साहा बागाननि खामानि मावग्राफोरा दिनै 9 फेब्रुआरियाव हा पाट्टा फर्म मोनगोन। आसाम सोरखारनि मोनसे सुबुं अनसाय हाबाफारिनि बाहागो महरै बिरझरा साहा बागाननि मावथिफोरनो बङाइगाव जिल्ला खुंथायआ हा पाट्टानि थाखाय आर'जलाइखौ रानगोन, जाय बङाइगाव जिल्लानि मोनसेल' साहा बागान। बे हाबाफारिनि थांखिया मोनथाव साहा बागाननि खामानि मावग्राफोरनो हा रानना होनाय आरो आयेन बादियै हानि मोनथाय होनाय। मावख'आरि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला आर'ज बिलाइ राननाया सरकारनि बिथोन बादियै खालामनाय जागोन। फर्मफोरखौ मावख'आरि महरै 9 फेब्रुआरि 2026 अक्ट'खालि सानजौफु 1 रिंगायाव बिरझरा साहा बागानाव रानना होनाय जागोन। जिल्ला खुंथायआ बिरझरा साहा बागाननि गासै मावदांसाफोरखौ आर'ज बिलाइफोरखौ लानो थाखाय थिखानाय सम आरो जायगायाव नुजाथिनो आरो सोरखारि बिथांखिनि मुलाम्फाफोरखौ लानो खावलायदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, जुरियायाव फाहामनाय खामानि मावबाय थानाय समाव गोथां थारजों नांजाबनानै सासे थिकादार एपिडिसिएल मावथिआ गोब्राबै जोखोम जायो। आसाम पावार बिफाननि सासे कन्ट्राक्ट मावथिआ सनिबारखालि जुरियायाव डिउटियाव थानाय समाव मोब्लिब गोहोजों जोखोम जायो। सुबुंखौ मोब्लिब बिफाननि एड-हक मावसुमा हाफिज उद्दिन होननानै सिनायथिनाय जादों। जेब्ला बे जाथाया जायो अब्ला हाइ भल्टेज अभारहेड लाइनआव फाहामगासिनो दंमोन। मोब्लिबनि शकजों बै सुबुंनि आगसि आखाइया गोब्राबै खामो आरो मोब्लिबनि खुन्थियानिफ्राय गोग्लैनायनि जाहोनाव आथिंआ बायो। लामा हान्थिग्रा आरो लोगोफोरा लोगो लोगो बिथांखौ दगाव मडेल हस्पिटालाव लानानै थाङो। नाथाय बिथांनि देहाया गाज्रिसिन जानायनि थाखाय आरो मोब्लिबनि खामनायनि गोब्राब जानायनि थाखाय डक्टरफोरा बिथांखौ एडभान्स ट्रमा केयारनि थाखाय नगाव मेडिकेल कलेजाव दैथायहरो। जायगानि थागिरि आरो नखरनि सोद्रोमाफोरा बे जाथायनि थाखाय मोब्लिब बिफानखौ दायनिगिरि होनना बुंदों। बिथांमोनहा दाबि खालामो दि सामलायनाय समाव मोब्लिबनि साप्लाइखौ मोजाङै बन्द खालामनाय जायाखैमोन एबा जोबोद थाबनो बाहायफिनदोंमोन, जायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, ख'थायाव लुबाय थानाय 3 थाला बिल्डिंआ बायदों, 2 सुबुंनि जिउ खहा। राजस्थाननि ख'थायाव सनिबारनि मोनायाव 9 रिंगानि उनाव बांग्रिंजों लोगोसे 3 थालानि गंसे बिल्डिंआ बायफ्लेयो। सासे लाइमोन आरो सासे आइजोआ मलबेयाव थाबथानायनि जाहोनाव जिउ गोमायो। 2 डजननिबो बांसिन सुबुंफोरा मलबेयाव थाबथानानै दंमोन, जायनि गेजेराव सा 10खौ हर गेजेरसिम रैखा खालामनो हादों। जोखोम जानाय 4 सुबुंनि हालोदआ गोब्राब हालोदाव दं। जिल्ला बेंगिरि पियुष समारियाया फोरमायनाय बादिब्ला माखासे सुबुंफोरा दासिमबो मलबेयाव थाबथाना दं, नाथाय बेफोरनि थार अनजिमाखौ मिथिनो हानाया गोब्राब। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला आरोबाव 6 निफ्राय सा 7 सुबुंफोरा मलबे सिङाव थाबथानायनि जाथावना दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।